खुलुमबाय बयनिसिमबो दिनै आङो शिलंआव थांफिननो नागिरदों बाइकजों लेट्स गो बेयो बरपेटा रड Walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting strong. ये बरपेटा रोड रात ट्रैफिक जाम जायो गुवाहाटीनिफ्राय 60 किलोमीटर सल'सो London to Taiwan. I've been all around the globe trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are. दा रङियाव सफैबाय सान्दुं बिराद गोसा I need you to hear and don't show any fear. I've been flying from town to town, from London to Taiwan. गुवाहाटी मोनसेयानो दा नै सराइघाट दालांनि खाथियाव दं दा सिङावथ' केमेरा एलाउड गैया गुवाहाटीनिफ्राय शिलंसिम 100 किलोमीटर I've been all around the globe trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. थाव सोदोंमोन आं बेयाव दा शिलंआव थांगासिनो दा नै ISBT मोनबाय नै मेघालयानि लामायाव दं अखा हानानै होदों लामाया होनोबा माबायदि खेंख्रा खेंख्रि दा शिलं थांगासिनो दङ दा नोंखौ मोनहां जाबाय दहाय अखा हादोंमोन बिरादनो एसे सिगाङाव दा अखा हागाफिनबाय बा रेनकटखौनो गानस्लाबनो हायाखै ओरैबायदि खरा हादों
baby, that's made of all that we find. Test the waters, oh it's hard. I think we're getting close. Racing through the waves, I want to be where nobody knows. Take me, baby, take me to a state of mind that's made of, baby, that's made of all that we find. Electric, feel it in your hands. Hypnotic, watch our bodies dance. Happiness, this is where we stand. Sini mulai jadi ruang yang mulai penuh dari sini pun tidak dalamnya. Wah, Bulia Bili, ayo yang macam macam.
heart's right here, standing by your side. Open up your heart and let me in. I promise not to break you. I promise I'll be all that you want. So let me in my heart before. Let me in. Oh, your love explodes. Our heart implodes. Your love explodes. Our hearts दा नै शिलं मोनसेयानो दा आं नै उमियाम लेक खाथियावनो दङ भिउआ जोबोद मोजां नायनो हागोन नोंथाङाबो आरो इन्जय खालामनो हागोन टाइमा 4:49 5 o'clockआनो जानो नागिरबाय सहैसिगोन बेनिफ्राय शिलंसिम 13 किल'मिटारसोल'सो बारा गोजान गैला बेबायदि भिउखौ आगोल फैबाय थाबाबो आं नुफेराखैमोन खिन्थु दिनैनि भिउआ ना सानलाइटजों ओरैबायदि मोजां आरोना आयौ नोंसोर नुबाथाय फैनोसो लुगैगोन न'आव ओंखाम जाबोखानायखाय ओंखाम जायासै शिलंआव सफैबाय टाइमा 6:30 दहायनो थाब सफैगौमोन आं बारापानियाव सिलेक्ट खालामदों दसे गोबाव ब्रेक खालामदों ओंखायनो थाब सफैयासै सफैबाय फ्रेशबो जाखांबाय 6:30 आव बे रुमसिम सफैबाय आरो
आङो 5 o'clockआवनो सफैगौमोन आङो बाराफानियाव एसे लेट खालामदों दसे एसे गोबाव जिरायनानै दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक भिडिअखौ गाज्रि मोनदोंब्ला गोजोन्थों